এতিয়া লাগি আছে আমি 80,000 প্লাস ভোট লওঁ আৰু যদি হিমন্ত বিশ্ব সাহাব আৰু প্ৰমোদ বড়ো আমাৰ কেন্দ্ৰীয় আহে তেতিয়াহ'লে বাকী যি দুজন কেন্দ্ৰীয় আছে তেওঁলোকে দুয়োজনে মিলি 15,000 ভোটত থাকি যাব। बे ओनसोलनि फारफ्रोमबो जौगासारनायखौ नायनानै जोंनि इउपिपिएलनि हानजानो जाहाथे गाव बिथांमोननि बेसेन गोसा भटखौ होयो आं बेखौनो खावलायगोन। आच्छा सार नब कुमार सरनिया बिथाङाबो नैबे बरमा समाजनिफ्रायनो उदां बिजाथि महरै बिसायख'थियाव बादायनो थांखि लादों बे बेलायाव सारा मा बुंनो सानो? सुबुं दाराखान्थियाव बयहाबो मोनथाय थायो आरो बे मोनथायनिफ्राय रावखौबो जोगारनानै दोननो हाया। बिथाङा बिथांनि मथे सोलिगोन आं आंनि मथे सोलिगोन खारन आंहा थांखि बिथांखि दं आरो जोंनि जि पार्टी बे पार्टीनि लक्ष्य उद्देश्य दङ बेफोरखौ सिगाङाव लानानै आं सोलिलांगोन। बिथाङा बुंदों प्रमोद बर' आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना गावनि जानानै बिसायख'थि फोसावदिंनो फैगोन होननानै आंबोथ' बुंनो हायो दिनै नरेन्द्र मदिया फैगोन हिमन्त बिश्व शर्माया फैगोन सर्बानन्द सन'वाला फैगोन होनना बेयाव सैथोथिया बेसेबां बेखौ नोंथांमोनाबो नायनांगोन। जिएसपि बा बिजेपि दोलोनिफ्राय नोंथाङा माबायदि मदद मोनगोन होनना सानदों? खारन बिथांमोना जि जोंनि खौसेथिनि धोरोम बे धोरोमखौ मानिनांगोन खारन जोङो दिनै बिटिआरआवबो जिएसपि बिजेपि आरो इउपिपिएल सोरखार दानानै दं आरो नै फैगोन जि बिसायख'थि बे बिसायख'थियावबो जों बिजेपि एजिपि आरो जोंनि इउपिपिएल खौसे जानानै जों इलेक्सनखौ दारायनो नागिरदों। बेयाव हयथ' जायानो जायाथों मानो बिजेपिया टिकेट मोननायब्लाबो आं बिथांमोननो सहयोग होनांगौमोन सोरबा जिएसपिया मोननायब्लाबो आं बिथांमोननो सहयोग होनांगौमोन नाथाय आं दिनै टिकेटखौ मोनबाय पार्टीनिफ्राय खारन जों खौसे जि सरकार हिसाबै बिथांमोनाबो आं टिकेट मोननायाव गोजोन नांगोन। হয়তো 20-25টা সিট পাব পাৰে ইয়াতকৈ বেছি সিট নাপাব। থ্যাংক ইউ। যদিকে হীৰাবৰণীয়া বৰমা সমষ্টিত মানে আপোনাক আৰু হিমন্ত বিশ্বক মানে এই সম্পৰ্কে আপুনি কি কয়? চাওক সময়ে ক'ব ক'ত কি কেনেকৈ হৈ যাব আমি চবেই মিলিজুলি নিৰ্বাচন খেলি আছোঁ গতিকে সময়ৰ আহ্বানটোক লৈ পেলাই আমি চব কাম কৰি যাম নিজৰ নিজৰ দলৰ নিজৰ চিন্তাধাৰাৰে গতিকে এইটো আপোনালোকে সময়ত চব কথা গম পাব চব নিজৰ লাইনত গৈ আছে আৰু এইটো নিৰ্বাচনত আমি জিএছপি বিজেপি ইউপিপিএল এই 12টা সিটটো নিজৰ দখলত আনিম এইটো নিশ্চিত আৰু ইয়াত কোনো দলে এটাও সিট নাপায়। আপুনি প্ৰচাৰ চলাব আহিব নি এতিয়া দাবী কৰিছে আপুনি আহিব বুলি এইটো চব সময়ে ক'ব আপোনালোকক সময়ে ক'ব সময়ত আপোনালোকে দেখিবলৈ পাব। गासैजोंबो लोगोसे जौगानायनि लामायाव इउपिपिएल सरकारनि दान मोननायाव मावफुंनाय मावफारिफोर सरकारि गुडविल मिशननि जोहै 700 किल'मिटारनिबो बांसिन लामा मावनो अन्थाइ खोम्बा गायसननाय जाबाय। फै जों बयबो खौसेयै बिटिआर हालामाव गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय इउपिपिएल हानजानो ट्रेक्टरनि सावगारियाव गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार होबावदिनि।